Hey guys, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय बावनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआनो जाबाय नायलांदो आरोना गोबावदों ओरैनो भिडिअ ओरैनो मेम'रि हिसाबै देनां नायनांगौ होननानै बुंनाय जाबाय आरोना स' नायदो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ थ' बिदिब्ला मामाया माने टेम्परारि खानाय स्ट्रेट खालामनो होननानै हायनाय आरोना ओमफ्राय बेयावनो आङो ओरैनो मामानिबो जेनेबा बिदि जेबो भिडिअ खालामना दोननाय जाया देनां नायनो होननानै बुरैबा जेनेबा बुरैखाबाय होनबाबो देनां नायनो होननानै आं मामाखौ भिडिअ खालामना दोनबाय आरोना माने मबाइलफोराव दोनबाथ' थाया नालाय ओमफ्राय बिदिनो इउटुबाव होना दोनबाय आरोना बिदिनो होना दोननो होननानै उनजों नायब्ला माधुरि दीक्षितखौ देखो मेरा मम्मी का हेयर स्टाइल sapan udah khanai ya habi bijowa foरखां जादोंना दल दल Esha mamaya gufur juga मम्मी से गुफूर ये मेरा मम्मी है आप लोग देख सकते हैं दानि जुगाव स्टाइल खालामाबा हौवाफोरा हिनजाव गदाय लाना खारो नङा ओंखायनो मा स्टाइल खालामनांगौ चलो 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 mana na sinasakit talaga logic slide na mamaya na yun 너 간증꽃이 한번 보기 뺐지? 예, 맞지. Dos taka, ya? Itu pas takanya? Pas takanya. Oh, nunggu lagon. Oh, mun nilan. Duit talom. Maha, ma biti kula dungi kun la ilai sugura. Ikun la. Gufur kun la nang mun ikubo. Dilalona. Baya, majnun. Hai nur dida. Am jualan ka. Hai nur dida. माने
जा आबैया खोमा खोनाया आरोना बेनि थाखायनो मामाया बुजायना होनो गोनां जादों मा होनगोन आबै लाहानि खिनियाव माने लावनि दंफांखौ लांनाय ना रैसा ओमफ्राय बेखौनो लाव थायनायखाय होफैदों आबैनो ओमफ्राय मामाया बुजायना होदों आरोना होफैदों होननानै जानाय आबैया आंनो 50 फैसा हरदों आबै बुरैनिफ्राय 50 फैसा लाना हायदों आङो नोंथांमोना नायदो आरो आङो हबायाव थांनो थाखाय आङो ड्रेस सोदों आरोना बेगाव स' आं बेखौनो ससे खिथिबाय नोंथांमोनाबो नायदो आरोना स' थ'दे बिदिब्ला नायबाय थादो जोबजासिम ना माहाय दायो मोनाबाय आरोना मोनानायाव जोङो अर सायदों स' आबै मामा बाबा आबौ गासैबो जमा सायदों आरोना आब' नों फैयाखै दा? फैयाखै दे